नैबे मबाइला जोंनि बिराद गोबावनि सम्पतिमोन आरोना लोगोफोर दिनैहाय बियो बिदाय जासिगोन आरो बेखायनो खिन्थास्राबाय लास्ट मबाइल ओरैनो नुनायाव फिसाबाबो बिराद दिन लास्टिं होबाय आरोना। हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे डिबिस ब्लग चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो दासान्दि मोजाङैनो दं लोगोफोर। ओमफ्रायो दिनैहाय जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना। नै दाबो दुखान बन्द खालामथ'वाखै, दुखान बन्द खालामनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंसिना गुमैया कम्पिउटार दखानाव एसे खामानि मावगासिनो आरोना, माने मबाइलनि। ओमफ्रायो जियानो जा आङो बेसेबांबा गोबावनिफ्रायनो नोंसा गुमैनो मोनसे खोथा होना दोनदोंमोन आरो आंनि टिउसननि माने फिस फैबा आङो माबा मोनसे नोंनो होगोन होननानै। नाथाय दुर्गा फुजानि सिगाङावनो होनो गोनांमोन, खिन्थु होनो हायासै आरोना आङो, माने एसे फैसायाबो बिदि फैयासै नालाय। ओमफ्राय आरो बेस्थ' बेबो नोंसा गुमैया माबा दायथ' दङमोन नालाय, ओंखायनो आङो होनाय जायासै आरो। ओमफ्राय जियानो जा दिनैहाय थांनो ओंखारदों जोङो। ओमफ्राय मा होनाय जायो नोंथांमोननो उनाव खिन्थाबाय थानोसै। दायो थांनो ओंखारदों आरो जोङो, रेडि जागासिनो। जियानो जा फिसा बुस्थुबाबो गिफ्ट नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय नोंसा गुमैयाथ' आंनि जि नांगौ फिसा बुस्थुबाबो आं बिबा माने होजोबखायो आरोना। बिसोरा आं बेनोसो जेबो होनो हाया। ओंखायनो जियानो जा आङो दायो माने मोनसे साननानै दोनबाय थाखादोंमोन आरोना, बेनो बे गिफ्टखौ होगोन होननानै। ओमफ्राय दिनैयो माने गावबो थांफाखासिगोन आंबो थांसिगोन आरोना। ओमफ्राय सानैजों थांनोसै। ओमफ्राय आंथ' नै थांनो थाखाय रेडि बेग लानानैनो दंखायो आरोना सनाफोर। ओमफ्राय आंनाथ' माने हाखु दाखुखा आरोना सब बुस्थुआनो। जियानो जा नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ गोदानै नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, आरो भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो दे सनाफोर। दायो बारा गोबाव खालामला, जाबाय जाबाय। ओप्पो मोबाइल लोन कत গেছে বডিন কিন্তু বনোৱা নাই, মই মিষ্টি আজি বনাইছো, গাখীৰলা বাচিছিলো মিষ্টি। সাইজটো ইমান সৰু বনালে যে? নহয়, এইটো আগলা পিছৰ পৰা আকৌ দে অকণমান খাই চাওঁ। বহুত দিন বনোৱা নাই। বানাইদেন গৰম গৰম ভুজিয়া হ'ব দে, নালাগে নাই নালাগে, দিয়া না। বস্তু খাই লওঁ। টেষ্টি হৈছে মিষ্টিটো। মিষ্টি লোকেল গাখীৰ না, কিন্তু টাউনৰ হেৰি গাখীৰতকৈ এইটো ভাল খাবলৈ পায়। আপুনি বহুত দিন হ'ল মিষ্টি বনোৱাই পায়। जोंहानि दुखान खाथियाव माने हटेल थिंजाय माबा साहा हटेल दङ नालाय। ओमफ्राय बिसोर मिस्टि बानायोमोन, ओमफ्राय दायो बानायथाराखैमोन आरो गोबाव जाबाय। दिनै बानायदों आरो ना। ओमफ्राय जोंबो जानाय नायनो टेस्ट खालामनो होफैदों। नोंसा गुमैया एसे जाग्रोबाय, आं जाबाय। ओमफ्राय नोंसा गुमैया मालाय जेकेट लाबोदों नै हो, बेहा जेकेट लाबोबाय। टाउनाव थांगोन होनना एसे प्लेन दंखायोमोन दां। ओमफ्राय आंहा लाबोआसै, नै बिदिनो थांनांसियो। खै तारिख जाखो? किमान सन 24आव खै बोसोर जागोन? 7 बोसोर जाबाय बे मबाइला, खिन्थु जेबो प्रब्लेम जायाखैमोन। नोंसा गुमैनाव जिखुनु बुस्थुआनो बुहुद लास्टिं जायो आरोना। ओमफ्राय बेसे आंनो बोरैबा मोनबाय थायो आरोना, आङो एसे दामि मबाइल माने जियानो जा जोंनि थाखायथ' दामि नङा होमबा, दामि लाबाय। ओमफ्राय नोंसा गुमैना थाबाय थाबाय बोसोराव हरनोबो ओंखारलाय लाङोना। जियानो जा जों थांबाय थानोसै सनाफोर, दा उनाव देखायबाय थानोसै। थान्दाखायनो आं बेखौ ओरैनो खानानै लाबाय आरो, नङाबा गोदोनाया जुदि आरो उसुबिदा जायोबा। हा फैगल जाबाय दे लोगोफोर, थांबाय थानोसै। लोगोफोर जोङो दायो मबाइल दुखानाव मोनफैबाय आरोना। एसे गोबावानो जाबाय जाय नोङो फैनानैखि जोङो मबाइल नायगासिनो आरोना लोगोफोर। ओमफ्रायो लामायाव फैनायखौ देखायबाय थायासै, मानो होनबा खोमसिखा नालाय। जोंथ' बाइकजोंसो फैदों नालाय। ओमफ्राय नै मबाइल दायो नायगासिनो, देखायगासिनो अप्प' माबा माबि मबाइल। दानि दिनावथ' बेलेग बेलेग मबाइल जाजोब्बाय नालाय लोगोफोर। ओमफ्राय नै जेसेबांनो हायो बिसोरो माने गोजौ गोजौ दामनि देखायबाय थायो आरो। जोंहाथ' जोंनि केपासिटि बायदिसो लागोन नालाय। ओमफ्राय नै माबे मबाइलखौ लानाय जायो, नोंसिना गुमैया माखौ पसन्द जायो बेखौनो होनोसै आरो। बेनि खुसि बायदि, बेनि खुसियानो आंनिबो खुसि नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय नै दायो नायगासिनो। नोंसिना गुमैयाथ' होनो आं जेखौ पसन्द जायो बेखौनो लानांगौ होनो आरो, गावहा जेबो मिथियानो। खिन्थु आङो गावनावबो कालारखौ सोंनानै लाबाय आरो ना, मा कालारखौ लाबा मोजां मोनो। नैबे कालारा आं दा लानाय मबाइलाबो बिदिनोखा नालाय, ओंखायनो लायासै बेखौ। एसे ग्रिन टाइपनिखौ लाबाय आरो जोङो। ओमफ्राय नैथिंजाय नै दायो जोंनि मबाइलखौबो जोङो एक्सचेन्ज खालामबाय नालाय। नोंसिनि गुमैनि सिगांनि मबाइलखौहाय जोङो एक्सचेन्ज खालामबाय आरो। बेयावनो दामानो जोङो दायो 12,000 13,000 बायबाथाय जेब्ला फानो दाम खम जायो आरोना लोगोफोर। जोङो
मात्र 1000ल' होगोन होनबाय थादोंमोन ओमफ्राय नोंसिना गुमैया अख्रा खालामनानै माबायाव लाबाय आरोना 1600 मोनबाय आरोना बे मबाइलखौहाय सेबा मबाइल दिहुननानै होदों नै नायबाय था मबाइलखौथ' जोंहा लाबोनाया लाबोबाय नोंसा गुमैनि सारप्राइजआनो जाबाय मबाइलमोन आरोना मबाइलखौ होबाय दायो मा मबाइल लाबोनाय जामारखो नायनायावथ' दुकानाव बेलेग अप्प' नायबाय बेलेग मबाइल नायबाय आरो नायनानै ओमफ्राय लास्टआव माखौ फाइनाल खालामनानै लाबोगोन नोंथांमोननो देखायनि दायो नैयावनो दङ आरोना नै बेखौ लाबोबाय आरोना बेयो जाबाय 8 RAM 128GB आरो बेयो रियेलमिखौनो लाबोबाय आरोना लोगोफोर आंनिया सिगांनिया दानिया सामसुं ओमफ्राय नोंसा गुमैनि सिगांनिया जाबाय अप्प' A37 ना मामोन आरोना ओमफ्राय बेखौ एक्सचेन्ज खालामनानै नैबेखौ लाबोबाय आरो बैखौ होबाय बेखौ 1600 होबाय आरोना लोगोफोर 7 बोसोरसो रानिं जाखाबायमोन नालाय ओमफ्राय दायो नैबेखौ खेवनानै देखायनोसै आङो माबायदि खिन्थु जोंहा नैबे मबाइला गैया नालाय ओंखायनो आं बेखौनो सेलेक्ट खालामबाय आरो दाम खमनि हिसाबै मोजां मोनबाय आरो आङो बेखौ नै लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंजाय नै पिना बेखौ बेयाव दोनबाय ओमफ्राय नै बिथिंजाय नै लोगोफोर केमेराया नैबे आरोना ओमफ्रायो कभार लगायखाबाय ओमफ्रायो होजोंहायनो जोङो सिमखौ लगायखाबाय नालाय ओमफ्रायो नै दायो खैथा जाखो 10:30 जासिगोन आरोना लोगोफोर नै ओरैनोलाय बिराद मोजांखौनो मोनदों आङो नै गासिबो आं बिराद मोजां मोनदों आरोना बेलेगा माबायदि मोनदों मिन्थिला खिन्थु नोंसाना गुमैयाबो बिराद मोजां मोनदोंनो जेयानो जा सासेया बेहाबो मालाय खुसि जादों आरोना मोननानै आं बिराद गोबावनिफ्रायनो बुंबाय थादोंमोन आरो नोंनि मबाइला माने दानि माबाजों समायला ओमफ्राय मोनसे मोजां मबाइल होगोन होननानै ओमफ्राय दायो बेनिया जाबाय बेसेबां लाखो र' नै दिनैयो जोंनिखौ माबा लाबाय आरोना 13,100 दायो अफार सोलिबाय थादोंनो आरोना लोगोफोर नोंसोरनोबो नांगौबा नैयाव फैबानो जाबाय गपाल कमिउनिकेशन होननाय आरो बे मेन रडजोंनो दिकियाजुलिजोंनो नांजाबखानाय लोगोफोर जोंहा जेसेबां मबाइल लानाय जायो बेयावनो लाजोबखायो नालाय ओमफ्राय बिनिफ्रायनो लाबाय आरो आंनि सिगांनि मबाइलखौबो आं बेयावनो लादोंमोन आरो बिराद माने जोंहा जेसेबांनि मबाइल लादों बेनिफ्रायनो लानाय जाजोबदों आरोना ओमफ्राय बेयावहाय नैथिंजाय चार्जारनि माबायानो चार्जाराबो बिराद गिदिरखा आरोना लोगोफोर नै अरिजिनेल चार्जारफोरा बिराद मोजां जाखायो नालाय ओंखायनो मोजाङै लाखिनो गोनां जायो आरोना जियानो जा बेसेबांबा गोबावनि सिमां जाफुंबाय ना बिराद गोबाव जुजिनानैसो दासो लानो हादों लोगोफोर जियानो जा नोंथांमोना माबायदि बेयो खिथाहरबानो जाबाय आं केमेराखौबो मोजां मोनदों आरोना सेल्फि लाना देखायनोसै आङो नोंथांमोननो मोजां आरोना हरावबाबो बिराद क्लियार फैयो आरोना लोगोफोर साफा नुयो जा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबथ'बाय नोंसा गुमैयाबो गोजोननाय मोनबायनो आंबो गोजोननाय मोनबाय माने होनो मोननानै जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामहरदो ना मा होनो लोगोफोर बारा गोबाव खालामला दायो दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबथ'बाय आरो गोदान भिडिअआव लोगो मोनफिनलायनोसै ना लोगोफोर दायो नै बाय बाय जाय मबाइल गोदान मोननायनि उन्दुग्रा न'आवहाय थाबाथ' एसे गोजान जागोन नालाय आंखौ नेनांगौबो जायो ओंखाम संग्रायाव हारसिं नालाय गिनाय मोनो ओमफ्राय नै मबाइल गोदानखौ नायलाय लोगोफोर माबायाव लानानै ओंखाम संग्रायावसो चार्ज होफैबावो दखानिया होनदों नालाय गोदानखौ लांनानै मोजाङै चार्ज हैगोन होननानै ओमफ्राय नै दालाय मोजां मोनदों मालाय मोजां मोनसोदोंनो आरोना ओमफ्राय जि फैग्रा थुफैखाबायहाय लोगोफोर सियाराव जिरायनानै आरामसे बेखौसो थुगासिनो नालाय दाबो मा नायगासिनो गावसो मिन्थिसिगौ